स्निथि आयदा गोजोन। गोसोनि निजोमथिया समायना सना रुफाफोरजों बुंफबनाय बुद्धिनि गेजेराव मोनसे समायना सना रुफाफोर बायदि जायो। बियो गावखौ गोबाव सम दबथायनाय आरो सहायनानै नाजाथाबनायनि फिथाइ। जेब्ला नोंथांनि गोसोखौ निजोमथि खालामनानै लायो, अब्ला नेमखान्थिफोरनि सरासनस्रा गियान आरो साननायफोरा खामानि मावफुंनायफोरनिख्रुइबो बांसिन गियान गोनां जायो। मोनसे साननायजों जौगानाय जिब बादि नोंथाङा गावखौ बुजिमोननायनि जखा बादिनो निजोमथि जायो। नोंथाङा बेसादफोरनि इसिङारि सोमोन्दोफोरखौ बांसिनै रोखायै नायबिजिरनाय बादिनो जाहोन आरो फिथाइनि खामानि मावफुंनायनि जोहै गलिनाय, रागा जोंनाय, जिंगासिनाय आरो दुखुखौ फोजोबनानै लायो आरो नोंथाङा गोमजोरथि, लोरसोर गैयै, गोरा आरो गोजोन जानानै थाबाय थायो। जेब्ला नोंथाङा निजोमथि थायो, अब्ला गावखौनो माबोरै सामलायनांगौ बेखौ मोनथियो आरो गावखौनो गुबुनफोरजों माबोरै आरजाहोनो नांगौ बेखौबो मोनथियो। बेनि सोलायै मानसिफ्रा नोंथांनि जिउमायारि गोहोखौ सनमान होयो। बिथांमोना नोंथांनिफ्राय सोलोंनो हायो आरो नोंथांनि सायाव फोथायनो हाथाव होननानै मोनदाङो। नोंथाङा जेसेबां सान्थि जागोन, एसेबांनो नोंथांनि जाफुंसारनाया गेदेरसिन जागोन। नोंथांनि गोहोम आरो गोहोआ मोजांनि थाखाय जागोन। नोंथांनि फालांगिया मा बेजों जेबो खोथा गैया। नोंथांनि मोनसे गेदेरसिन गावखौ दबथायनाय आरो गोब्राब थासारियावबो गोमजोरथि थानो हानाय गुनखौ जौगाहोनाय बादिनो नोंथाङा जौगानो हागोन। जायफोर मानसिनि आखल आखुआ गोमजोरथि, बै सुबुंफोरजों मानसिफ्रा अरायबो सोमोन्दो खालामनो लुबैगोन। जेब्ला नोंथाङा गोख्रों आरो गोमजोरथि जायो, अब्ला अरायबो अनजागोन आरो मानिजाथाव जागोन। नोंथाङा मोनसे बालाहामायाव साया होग्रा फांसे बिफां बादि जायो, एबा मोनसे बारहुंखा बारनाय समावबो थाखुमानो हानाय जायगा होग्रा बादि जायो। जाय मानसिया सान्थि थानाय मोनसे गोर्बो आरो मोनसे गुरै नोरोमथिखौ मोजां मोना, अब्ला बिनि जिउआ समानथाय जखाजों सोलिगोन दा। अखायानो हाथों एबा सान्दुंआनो दुंथों एबा जायखि जाया सोलायनायानो फैयाथों मानो, बेजों जेबो खोथा गैया। बेफोर बोरफोरा थायोब्ला नोंथाङा अरायबो गोजोन आरो गोमजोरथि जागोन। जायखौ जों गोजोन होननानै बुङो, बियो आखल आखुनि बै जोबोद गाहाम गोमजोरथियानो हारिमुनि जोबथा सोलोंथाइनि आयदा। बियो जिउखौ बिबार बागान आरो जिउमाखौ फिथाइफोरजों साजायो। गोजोना बुद्धि आरो गियान बादि बेसेन गोसा आरो समायना सनानिख्रुइबो बांसिन हास्थायजाथाव जायो। मोनसे गोजोन जिउआ रां रुफा एबा थाखा फैसानिख्रुइबो गोनांथिसिन बेसाद। बेसेन गैयै नेहाद रां रुफा, दोहोन दौलतल' नागिरनायखौ मोनसे गोजोन जिउजों माबोरै रुजुनो हायो? जिउआ सैथोनि लैथोमायावसो थायो, दाहारनि थालायावसो थायो, बारहुंखाया मोनहासयै जायगायावसो थायो, इसिङारि निजोम आरो गोमजोर जायगायावसो थायो। जाय सुबुङा गावसोरनि थांना थानायाव मोननांनाय गोखा एबा खस्थ'खौ फोजोबबाय, गोदै आरो समायनाखौ गासैखौबो थिउरिया आखुफोरजों सिलिंखार खालामबाय, बिसोरबायदि साबैसे सुबुंखौ जों मिथिगौ? बिसोरो गावसोरनि गोमजोरथि आखल आखुखौ फोजोबनानै लायो आरो गावसोरनि सावस्रिखौ लोरजिया खालामनानै लायो। गोबां मानसिफोरानो गावसोरनि गोसोखौ हमथानो हानाय गोहोनि आंखालनि थाखायनो गावसोरनि जिउखौ सिलिंखार खालामनानै लायो आरो गोजोनखौबो फोजोबस्रांनानै लायो। नोंथाङा बिसोरनिख्रुइ गोजौसिनाव थांनानै थानो सायख'नो हायो। जायफोर सुबुंनि आखुथाया जोबोद गोमजोरथि आखल आखुखौ फोजोबस्रांनानै गावसोरनि समानथाय जखा खालामना थांनानै दङ, बिथांमोन बायदि बेसेबां खम मानसिखौ जों लोगो मोनखो? नंगौ, सुबुं माहारिया दबथायनो हायै लुबैनायफोरजों गोख्रों जायो, सामलायख' हायै दुखुजों गोजौ गाहाय दिया दख्ला जायो, सिन्था आरो गोनो गोथोजों उरां फारां जायो। नोंथाङा गियानि जायोब्ला गावनि साननायखौ सामलायनो आरो गोग्गो खालामनो हायो। अब्ला बे समाव नोंथाङा गावनि जिउमानि बारहुंखाखौ नोंथांखौ मानिग्रा खालामनानै लानो हायो। जिउमाया जेंना, हेंथा आरो बारहुंखाफोरजों बुग्लिमजानाय। जायखियानो जाया मानो, नोंथाङा बेखौ मोनथिबाय जानांगौ। जिउनि लैथोमायाव बोरनि दिपफोरा मिनिगासिनो दङ
आरो नोंथांनि आदर्शनि सान्दुं मोदाननाया लैथोमानि रुगुङाव नोंथांनि फैनायखौ नेगासिनो दङ। गोथार साननायनि बैथाखौ नोंथांनि आखायाव हमथाबना लाबाय था, अब्लानो नोंथांनि जिउमानि इसिङाव बिथोन होग्रा गुरुआ खर' गंग्लायनो गोनां जागोन। बे नोंथांनि जिउमायाव थायो, नाथाय उन्दुस्रिनानै थायो। बिखौ फोजाखां। गावखौ सामलायनो हानायानो गोख्रों गोहो। थार आरो गोग्गो साननाया जौसिन बिगोमा। गोमजोरथियानो गोहो। गोरबोजों बुंनायसाय, सान्थिया थांनानै थाथों। थेंक इउ फर वाचिं। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो कमेन्ट खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। गेट मोटिवेट, लेट्स एडुकेट।